हाय फ्रेंड्स, गिबियाव बयखौबो AR बड' इउटिउब चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। दा आं नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों माबायदि पेटिएमनि गेजेरजों मानि ट्रेन्सफार खालामनो हायो। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां आरो बेल आइकनआव थुनानै गालां, जाहाथे गोदान भिडिअफोर आपल'ड होयोब्ला नोंथांनिसिम सिगां सौहैग्रोयो। फै बिदिबा गोबाव खालामालासेनो भिडिअखौ आवगायलांनोसै। गिबियावनो पेटिएम एपखौ खुलिना लाग्रोनोसै आङो। बिनिफ्राय नैबे सेन्ड मानि टु बेंक एकाउन्ट बेयाव थुदो। बिनिफ्राय नोंथाङा मबाइल नाम्बार गेजेरजोंबो सोनो हायो आरो बेंक एकाउन्टजोंबो सोनो हायो डाइरेक्टनो। आं दा मबाइल नाम्बारजोंनो सोना खोन्थाग्रोनोसै नोंथांमोननो। बेयाव मबाइल नाम्बार थुना होदो। बे मबाइल नाम्बारजों जेसेबांखिनि बेंक एकाउन्टआ लिंक जाना दं बियो नुजाफैजोबगोन मबाइल नाम्बार थुबानो। बिनिफ्राय नैबे प्रसिडआव थुना होदो। नै आंनि बे मबाइल नाम्बारजों जेसेबांखिनि बेंक एकाउन्टआव लिंक दं बेखिनि गासैबो एकाउन्टआ फैजोब्बाय। बेयाव आं जिखुनु मोनसे सेलेक्ट खालामना लानोसै दा। बिनिफ्राय नैबे प्रसिडआव थुना होदो। बिनिफ्राय थाइबेसे हरनो बेखौ थुदो, एमाउन्टखौ। बिनिफ्राय नैबे पेआव थुदो। नै आंना साक्सेस जाबाय। बिनिफ्राय आं दा नोंथांमोननो खोन्थागोन माबोरैहाय बेंक एकाउन्टआव डाइरेक्ट ट्रेन्सफार खालामो। बिनिफ्राय नैबे टु बेंक एकाउन्टआव थुना होदो। बेयाव बेंकखौ चुज खालामदो। आंनि SBIखौ चुज खालामबाय। बेयाव बेंक एकाउन्ट नाम्बारखौ थुना होदो। बिनिफ्राय नैबेयावहाय गोजौ होनाय बेंक एकाउन्टखौनो आरो बै गाहायावबो खेबसे थुफिनना होदो। बेयाव बिफिनदो आरोबाव। नैबेयावहाय IFSC कड होदो। बिनिफ्राय बेयावहाय बेंक एकाउन्ट हल्डारनि नामखौ होदो। बिनिफ्राय बेयावहाय मबाइल नाम्बारखौ होदो। बिनिफ्राय नैबे प्रसिडआव थुना होदो। बिनिफ्राय बेयावहाय नोंथाङा एमाउन्टखौ होदो, बेसेबां हरनो। ओमफ्राय नैबे पेआव थुना होदो। नै आंना साक्सेस जाबाय।